तो हेलो गाइस वेलकम बैक एन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय नोंथांमोननि गेजेराव आरो लानानै फैलायबाय आं मोनसे गोदान भिडिअ दाख्लैनि एगारनाय भिडिअआवथ' नोंथांमोना गोबाङानो पजिटिभ कमेन्टबो खालामदो नेगेटिभ कमेन्टबो खालामदो दिनै बेनि फारसेनो आं मोननैसो बाथ्रा सावरायनो होनना सानदों आरोना माने ओरैबायदि आरो खोथायाना जि डिसिजनखौ माने हरखाबै लानाय जायो बे डिसिजना भुल होननानै आं सिगांनिफ्रायनो मिथिखायो आरो मिथियोमोनबो नाथाय मोननैसो डिसिजन ओरैबायदि हरखाबै लानो गोनां जायो जाय डिसिजनखौ माने लानाया साननो गोनां जेबो इम्पर्टेन्ट टाइप बेफोरबायदि जायो आरोना खिन्थु साननो गोनां जायो आरो बेयावनो दिनै नोंथांमोननाव मोननैसो डाउटआ क्लियार जागोन आरोना रियेल खोथाया मा आरो दुर्गा फुजाबोथ' खाथि सफैखाबाय सोर सोर गस्ला बायदो सोर सोर दख'ना बायदो बयबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा बुंनो सानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनाथ' नोंथांमोना मिथिखाबाय दाना बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो र' भिडिअ नायनायनि सिगां आं मोननैसो बाथ्रा बुंबावनि दुर्गा फुजानिथ' सिगांथ' सानो आरोना बेफोरबायदि फैसा जमायगोन बेफोरबायदि फैसा जमायना दुर्गा फुजा एबा थिगसे बेरायगोन इथिं थांगोन जाथिंगोन लोंथिंगोन होननानै खिन्थु बयनाबो बे प्रब्लेमाव फैखायो दै दुर्गा फुजा खाथि सफैबाथाय बे प्रब्लेमाव फैखायो माने दुर्गा फुजा फैनाय लोगो लोगो पकेटाव फैसा थाइसेबो थाया माने बे प्रब्लेमाव फैखायो माने इथिं आरो आंना बेमारबो जागासिनो आरोना दाख्लैसो बुंदोंमोन आङो थांनाय भिडिअआव मावजिया खुख्लाबदो होननानै मावजि खुख्लाबनाय ओमफ्राय आरो हरदोंमोनबो ना ओमफ्राय बिजि थुजानायबो जायाखै बेनि थाखायनो माने एसे बेमार बायदि जागासिनो आरोना आङो आना फिसालायथारबाय फिसाजोखौ बामनो मोना नालाय बिदानि फिसा लानायखौ बामनो गोनां जायो आरो बाबा सानो नागिरबाय आंबो बानायनि आंबो ब्लग बानायगोन आंबो गिदिर जागोन ब्लग बानायग्राफ्रा जाम्बासो जायो दाख्लैसो बुंदोंमोन आरोना ओमफ्राय आं गोबां बाथ्रा सानबाय आरोना जों सानै जि डिसिसनखौ लादोंमोन बे डिसिसना गोरोन्थि आंनावबो जाबाय आरोना सानफ्लांनाया माने डाइभर्सनि खोथा बुंदोंमोन नालाय बे डाइभर्सनि खोथा साननायानो माने बयनिख्रुइ भुल गेदेरसिन होनना सानो आरोना आङो नाथाय मोननैसो केसाव बेफोरबायदिबो जायो दे सोरखौबा नुदों आङो आरोना हाबा खननैबो जानाय नुदों खनथामबो जानाय नुदों 10 बारबो जानाय नुदों आरोना समाजाव थायो आरो बेफोरबायदिया खिन्थु मानसिनि लाइफआथ' मोनसेल' नालाय हाबायाबो खनसेल' थैनायाबो खनसेल' सानो आरोना आङो मानसियाथ' लाइफआव खनसेल' हाबा जायो बेखौथ' बयबो मिथिखायो खननै खनथाम जानो हाया होननानै ना बेनिखायनो जाय डाइभर्सनि खोथा बुंदोंमोन डाइभर्सनि खोथा साननायखौ आं भुल होनना सानदों आरोना आंनाबो भुल आरो बेनाबो भुल आरो डाइभर्स होनाय लोगो लोगो बेनो मेन प्रब्लेमा जे डाइभर्स खालामनोबाथाय हाबाजों जानाङामोन होनना सानो आरोना दा मा खालामबावनो आरो समाबो बांबाय आरो बुंनो गोनांबाथ' बाङाखै नाथाय दाबो बुजिनाय बिराद खम दाबो माने हारखौनो मानिया आरोना दाबो गोरोन्थि होननानै मानियाना बेनिखायनो माने निमाहा बिनायबो गैया माबो गैया माने आंथ' निमाहा बिखांबाय सिगाङावनो मास मोननै मोनथाम सिगाङाव निमाहा बिखांबाय खिन्थु दासिमबो गावसोर निमाहा होआ आरो गावसोरबो निमाहा बिया माने गावसोरनि गलतियानो नङा बेफोरबायदि माने दा जियानो जाया नोंथांमोना नै कल रेकर्डिंखौ खोनासंलांबानो जाबाय मा जोङो रायलायदो बेफोरबायदिथ' इमान इम्पर्टेन्ट खोथा रायलायाखै जोङो दाबो माबोरै रायलायनाय जायो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय आरो मबाइलखौ नोङो रेकर्डिं बानायनाङालाय मानो आया मानोलाय बानायखांलाबायनांगौ जाखो गिदों नामा ना मा जाखो गियाखै ओमफ्राय रेकर्डिं बानायलाबायनांगौ जाखो माबा मोनसे हेगारनो सानदोंलै माबा मोनसे हेगारनो सानलाबायनोब्रा होनबालाय माथो रेकर्डिं खालामनो मोना जाहैबाय रेकर्डिं खालामनो इउटुबाव होलायसिगोन नामा मा बुस्थु गालिननानै गोग्लैसिगौमोन बिमा फिसा नों गोलैबाबो गोलैया आंनि फिसाखौ खोलैनो हादे इमान फिसा खोनायाखै मा नों गोलैबाबो गोलैया आंनि फिसाखौ खोलैनाङा होनदोंना नों गोलैबाबो जेबो नङा बे आं गोग्लैनानै आङो माबा जानानै थाबा फिसाखौलाय सोर नायगोन माने सोर गाइखेर दौगोन इयो आंनि आखायाव दंना मा होनदों आंनि आखायाव दंलै इयो नंगौ नामा दखाननिफ्राय गाइखेर बायगोन ना मा गाइखेर होनोमोनथाय इखो आमुल आमुल नङा लेक्ट'जेन साइट'जेन मा होनोमोन लेक्ट'जेन ना मा होनो लेक्ट'जेन दौगोनब्रा आंनि माइबल सनाखै नोंथ' नायनो होनबाबो खेबसेबो दिन्थिखाया देनां देरबाथाय खिथिगोन आङो दा उन्दैद्रायना उन्दैद्रायबाबो माने बिफाया नायनो थाखाय मोनथायानो गैया माने ना मा जाखो दङ दंनाया थेवब्लाबो होमबा मानो दा नाया आरो खिन्थिनो हाया
खिथिगोन आरो लासैनो मामि दुर्गा फुजा मामि दुर्गा फुजा जानो आं सनानो गस्ला बायनो 1000 हरगोन दे जा बायखाबाय हो बायखाबाय जोंहा दाख्लैहाय आं बिफा हिसाबै हरनो मोनला ना मा जाखो मा होनदों हरबाबो नोंसो जाजोबगोन नोङो रायखसथारना रायखस खामाथो आंलाय फिसानो हरबाबो नोंसो जाजोबगोन दुर्गा फुजा जानो फैया जोंनाव आं थांथ'ला खोमा मानोलै ओरैनो देनां थांगोन माइनावा देरबा थांगोन माइनाव देरबासो फैसिगोन होनबा ओं फुम्फुआ नायनो लुगैसोदों होनना बुंबाय थायो मालाबा फुम्फु प्रेस मिटआ माला फैगोन बाबाखाय होनबाय थायो आंखो ए फट'खौ खिथिना हो आक' फट'आनो आवगोलनियासो दं दानिया गैयाना गोदान साफायना मोनसे हरलाय माइनावनि थाखाय फट' गोदोर बुखांना दोननांगोन र' गोदानखौ साफायना हरलाय आंनाव साफायनायानो गैया साफायना हरसो होनदों आङो साफायना हरनो हरगोन हरा हरगोन र' ओमफ्राय नोंथ' फैबाय आइमोनहा सोरो आइमोनहा फैबाय गयबार थांदो सोर बाबाबो मा नायदो मा नायदो ओइ बाबाया लबर लाना फोथार थांदो मायाव थांनोलै दाउ गावथिंदो आरो मालाय आइया आयं नलतानाव थांदों खोमा नोंलाय मायावथो थाङो जुमाय लोंनाय मानसिफोरखौबो सैलाबो नायलाबो ओरैसै गाजा खोथा बुंखायो बाला आगोल लोङोमोनबाबो सब गारजोब्बाय दा जेबो लोंलाबो जालाबो थगायनाङा दे जुमायावबा थगायलायो नोंनि कसम आङो बियरल'सो लोङो ओमफ्राय जाबायानो फालथुलाय रायखायो मानोना आइया कसमसो बुंदों आङो बियरल'सो लोङो ओमफ्राय जेबो बुस्थु लोंखाला मानोलै हा मानो लोंला नों गारना थांनाय समनिफ्राय बिराद लोंबायना बिखा गारि जाजोब्बाय खोमा साननानै माने मा गोथाव बुस्थुखौ नों मारै गारनो हाखो जेनेबा गारनो गोनां जागोन ना बांद्राय गोबाव थांना थाबासो फिसाजोखौ अननो मोनगोन ना अननायानोसो मानो बायोसो हिनजाव लाना अनाबा नोंनो फैनानै फन हरबाय थायो ओमफ्राय भिडिअ कल नायगोन होननानै खिन्थियो माला बारा खोथा बुंना दे मालालै दाख्लैबो हरदो ओमफ्राय भिडिअ कल नायगोन होनना बुंबाथाय मा दरखार नांदोंसो होनना बुङो नोङो आं माला मा दरखार नांदोनो आं नायासो होनदो बारा नोङो सावलुं मावलुं खोथा बुंबाय थाना दे मोजां खोथा रायलायना मानो उल्था मोजां खोथा रायलायो नों मोजां रायलायनो हरदो नों रायलायबानो जायोना मानो थाखाय नों खिन्थिनो हाया भिडिअ कलखौल' खोन्था नों मा देरबाथाय खोन्थानो खोथा जाबाय नामा आं नायनो लुगैयोना खिथागोन ना मा आंबोथ' खिथायाखैना खिथागोन आंबोथ' बुङाखैना नाया खिथाया आङो बुङाखैना खिथागोन लासैनो होमबा मानो दाबो खिन्थिया फट' मोनसे हरा जोङो हरगोन आंखौ नोङो बेसे बिखा गावो आंसो मिथिगो नै नोङो बिखा गावनायासो बिखा गावबालाय माथो नोंलाय जेबो फिसानि फारसे साना हिनजावनि फारसे साना जुदि नों हिनजावनि फारसे साननाय मोनबा आंखौल' साननो नाङा बा आंखौथ' अननो नाङा नोङो फिसाखौ अनबानो जायो बा सल'फोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय कलिकटआव मा रायलायनाय जादों माने इम्परटेन्ट डाइभर्सनि खोथाथ' रायलायनाय जाखायाखै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दानाबा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सारप्राइज फैगासिनो आरोना बे सारप्राइजखौ नोंथांमोना नेना थाबानो जाबाय मा सारप्राइज नोंथांमोना नेबाय थाबासो भिडिअखौ अब्लासो मिथिगोन मोनसे बिराद गिदिर सारप्राइज फैगासिनो आरोना दानाबा लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थानोबो सानला मानो होनबाथाय नोंथांमोना जि बुंनो गोनां कमेन्ट हरना बुंहरबानो जाबाय बेनि सोमोन्दै नोंथांमोना मा कमेन्ट हरो आरो मा बुंनो गोसो गोरबोनिफ्राय बिखा बिखुंनानै बुंहरबानो जाबाय आरोना आं भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना बे भिडिअखौ जेमान हायो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोसे चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय लाभ इउ